रायजो राजाफोरखौ खुलुमनाय जाबाय। बावैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे অসমত বুকুত থাকি बर' जाति गঢ়ार परिकल्पना करिছিল, बेबादि बाथ्रा बुंदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खुनुदिन आसामाव थानानै बर' जाति दानायनि सिन्था खालामाखै। बड'फाया बुंदोंसोमोन डिभाइड आसाम 50-50 आरो डिभाइड आसाम 50-50 आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायनि गेजेरजों बड'लेण्ड जाफुंहोनानै बड'लेण्ड रायजोखौ मोनफुंनानै गेरेमसा बर' हारि दानायसो सिन्था खालामदोंमोन। खिन्थु बियो खुनुदिन आसामनि बिखायाव थानानै बर' जाथि दानायनि बाथ्राखौ सिन्था खालामाखै। आरो खुला खुलि बुंदों जे असमिया सभिनिस्टफ्रा बर'खौ नायनो हाया, बे सभिनिस्ट असमियाफोरजों बर'फ्रा खुनुदिन थानो हाया, बेखायनो जोंनो आलादा बड'लेण्ड नांगौ, डिभाइड आसाम 50-50, बे बाथ्राखौसो बड'फाया बुंलांदों। खिन्थु दिपेन बर'आ दिनै बर'फानि नाम लानानै बर'फाखौ फानदों, बर'फानि आदर्शखौ बे गाफ्लेदों आरो बर'फानि मान सनमान बे सेस खालामदों। दा गथिखे दिपेन बर'आ बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानायाव जग्यथा गैया बेहा। आरो मोनसे खोथा बुंदों बे दा बे फैगौ इलेक्सनाव बे बिटिआर सुक्ति माने इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव आरो लोगोसे गोजोन आरो जौगानायनि खाथिराव जे एनडिएनि आरो इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहा होनांगौ, बेनो भट नांगौ होनना बुंदों। दा आं बेखौ खन्दन खालामो, आं बेखौ अप'ज खालामो। मानोना जोंहा बे माने बिटिआर सुक्ति, बे बिटिआर सुक्तिया जे बर'फोरनि थाखाय मोजां नङा। बे बिटिआर सुक्ति गेजेरजों जे जोंनि मोनखानाय 6 शेड्युल बिटिसि बेखौ धंस' खालामबाय, बे बाथ्राखौ जों बुंगासिनो दं आरो नंगौबो। दा दिनै दिपेन बर'आ बिटिआरआ बिटिसिनिफ्राय साबसिन होननानै खुनु दिन जुक्ति होननानै बे बुंनो हाया बियो। आरो बिटिआरआ जे 6 शेड्युल बिटिसिखौ धंस' खालामबाय बिनि काउन्टार होनानै बे खुनु दिन रिप्लाइ होनो हाया बे। दा दिपेन बर'खौ जों दिनै बुंनो हायो बे सासे हारि फानग्रा, जाथि फानग्रा, बड'लेण्ड फानग्रा, जों बे बाथ्राखौ जों बुंनो हायो। मानोना बिथांमोनहा जेब्लानाखि दिल्लीयाव मेम'रेन्डाम होयो बड'लेण्ड रायजो बिनायनि, बड'लेण्ड रायजो बिनायनि मेम'रेन्डाम हैनाय समाव बिथांमोना आइ आफा गोरिब गुन्द्रानि थै लानानै मेम'रेन्डाम हैदोंमोन बड'लेण्ड रायजो बिनो थाखाय। दा बे थैयाव जे ओइड्स थायो, जनडिस थायो, केन्सार थायो, माने बायदिसिना जे इनफेक्सियास बेमार नांथाबनानै थायो। दा दिनै बेखौ माने दोनखोमानानै रायजो राजा गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ आन्दाय होनानै बड'लेण्ड रायजोनि गोथाव गोथाव खोथा बुंनानै गोरिब गुन्द्रानि थै सेरख' सेरख' मेम'रेन्डामाव थैनि सहि होनानै लांदों। दा बे थैनि सहिखौ रावबो अफिसारा लाया, खुनु मानसिया बे थैखौ दाङा। दा गथिखे बेयो थगायदों, बे थगायनानै बड'लेण्ड रायजोनि जायनाखि मेम'रेन्डाम होनाय बे मेम'रेन्डामखौ दिपेन बर'मोनहा, प्रमद बर'मोनहा दिल्लीयाव हैदोंना हाया खुनु बाथ्रा गैया। खिन्थु दिल्लीयाव बिथांमोनहा नैबे सुक्ति जेब्ला बिटिआर सुक्ति खालामो 2020नि माने 27 जानुवारियाव, अब्ला बिथांमोनहा बेयाव लिरनानै गारदों जे बड'लेण्ड रायजो नांलिया होननानैसो लिरनानै गारदों। बर' रायजोनि आइ आफानि थैनि सहि लानानै बिथांमोनहा बड'लेण्ड रायजो नांलिया, comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam बिदि होननानैसो लिरनानै गारदों। दा गथिखे दा बिथांमोनहा जाथि फानग्रा, हारि फानग्रा आरो बड'लेण्ड फानग्रा होननानै जों बुंनायाव जोंहा खुनु गोरोन्थि जाया। दा बे खेथ्रआव दिपेन बर'आ बिटिआरनि अबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंदों। दा दिनै बिथाङा रोखा रोखा बुंनानैबो होनांगौ, रायजोनो बुजायनांगौ। दा जों नुदों, जों मिथिगौ जे बिटिसिआ नैबे बिटिसि एकर्ड, बे बिटिसिआ 2003आव सुक्ति जानायनि उनाव जोंनो गासै 3079था गामि जोंनि बिटिसिनि मोनसे एरिया भारत सरकारा खालामना हरदों। जोंनि 3079था गामिया बिटिसिनि एरिया आरो बे जोंनि फिसा रायजो बे थिलेब लेबनो 6 शेड्युल रायजो आरो बेयावनो जोंहा माने 4 जिल्ला बानायदों, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि। आरो बेयावनो जोङो 40था साबजेक्ट जोंनो हरनानै जोंनो माने जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिबान हरदों। आरो लोगोसे बे 40था साबजेक्ट हरनायजों लोगोसे जोंनो गासै 46 जों खालामना हरदों, गासै 40था समस्ति। बे 40था समस्ति गेजेराव 36आ जोंना रिजार्भ जागोन बेखौ होननाय जादों। ओमफ्राय 7 सिटखौ जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामनाय जादों आरो मोनबा सिटआ अपेन, बयबो बेयाव दारायनो हायो बिदि होननानै माने जोंनो बे बिटिसि सुक्ति खालामना हरदों। दा नैबे 3079 गामि लानानै जायनाखि बिटिसिनि रायजो दरलायसे फिसा जाबाय, बे दरलायसे रायजोखौ दानख'नो थाखायसो दिनै दिपेन बर'मोनहा, प्रमद बर'मोनहा नैबे बिटिआर सुक्तिखौ खालामना लाबोदों। बे बिटिआर सुक्तियाव रोखा रोखा गामि दानख'नाय दङ। बे 3 नम्बर पइन्ट साबक्लज 2 लिरदों, exclusion of villages currently under BTAD which are contiguous to non-six scheduled areas and have majority non-tribal population। बेयाव रोखा रोखा बुंदों जेसेबां बे बाउन्डारियाव थानाय नांजाबनाय बिटिसि सिंनि अबर' गामिफोर 50% थानाय बेखौ लाम लाम गामि दानख'गोन होनना बुंदों। दा बेखौ दानख'योब्ला दिनै जोंनि बिटिसि रायजो जालिया रायजोफोर। दा दिपेन बर'मोनहा जि सुक्ति खालामना लाबोबाय बेजों जोंनि मोनखानाय बिटिसि खिलेब रायजोआ जोबगोन। दा बे गामिखौ दानख'योब्ला दा दिनै बर' संगठना दाबि खालामनानै दोनबाय जे 1150था गामि, थारमाने 1150था गामिखौ माने बिटिसिनिफ्राय दानख'नांगौ होननानै दाबि खालामनानै दोनदों। दा जुदि बे सुक्ति बादियै जुदि बर' गामिया जुदि दानख' जानांगौब्ला 1150, 1150 गामि दानख' जानांगौब्ला अब्ला बिटिसिआव बेसेबां गामि थागोन? दा हिसाब खालामनानै नायबा नुयो 1829ल' गामि जोंनि बिटिसिआव थायो। अब्ला 3000निफ्राय नोङो 3079 गामिनिफ्राय जुदि 1829ल' गामि थायोब्ला अब्ला जोंनि अबस्था मा जागोन? होमब्ला जोंनि रायजोआव थांगोन। दा अब्ला बे एकर्डखौ जोङो दिपेन बर'आ दिनै इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सात्रआव इउपिपिएलनि नेतानो, एनडिएनि नेतानो भट नांगौनाया बहा जुक्ति दं? आरो लोगोसे मोनसे पइन्ट दंबायो, दा बेयावनो 3.3 साबक्लज बेयावनो रोखा लिरबावदों जे बिटिसिनि एरियाखौ 60था सिट बारायना होगोन होनना बुंदों। आरो बे जेब्ला 60था सिट बारायगोन, 60था सिट बारायबा बेयाव ट्राइबेल जायनाखि माबा जोंनि रिजार्भेसन पलिसि, बे पलिसिनि उल्था थाङाब्लानो जि जोंनो पलिसि खानाय बे पलिसि बादियै जोंनो पार्सेन्टेजखौ होनाय जागोन ओरै होनदों। बेयाव लिरदों increase of constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation of for tribals होनदों। अब्ला 60था सिटआव जुदि नोङो ट्राइबेल रिजार्भेसन पलिसि बायदि जों 10थाल' जुदि मोनोब्ला जिहेथु 10थाल'सो मोनो जों रिजार्भेसन साख्रि बाख्रि एडमिसन बायदि रिजार्भेसन 10था, अब्ला जुदि 10थाल' जुदि मोनोब्ला 60था सिटआव जों बेसेबां मोनगोन? 10% जाबा 6थाल'सो मोनगोन। अब्ला नोंनि रायजोखौ सोर खुंगोन? बे बिटिसिखौ सोर खुंगोन? नोंसिनि बिटिआरखौ सोर खुंगोन? नों बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामसै नामा? मालाय बिटिसिआव रोखा रोखा बुंदों 40था सिट, 40था गेजेराव 30था सिटखौ जों रिजार्भ होदों। दा नोङो रिजार्भ 6थाल' जाबाय 60थायाव सिट बारायनानै, अब्ला जोंनो बेखौ ना मानो नांगौ जोंलाय? बे जोंनि थाखाय मोजां नामा? दा बे खनसे बे खार'नाव बे दिपेन बर' बुंनाया माने थगायनाय मिसा खोथा, बे गभिर गाहाय मोनसे सार्थ दं बेखौ बुंनायनि। हयथ' एनडिएजों बेहा मोजां सम्पर्क दं, इउपिपिएलजों मोनसे मोजां सम्पर्क दं। दा दिनै जों नुयो जे दिपेन बर'आ गोथार फरायसा आफादखौ जेरै फरायसा आफाद बायदि लाखियाखिसै, बे इउपिपिएलनिसो फरायसा आफाद खालामनानै लाबाय, इउपिपिएलनिसो बे फरायसा हानजा। दा बेखौनो जों दिनै नुबाय। आरो दा लोगोसे जोङो बुंनो लुबैदों नैबे 4.6आव जों जे जायखौ बुंबाय डिसिनो पावार हरदों, डिसिनो पावार हरदों, नों जों जायखौ बुंबाय हादों, बे डिसिनो पावार हरनायनि खार'ना जाहैबाय नैबे 4.6आव रोखा रोखा लिरदों। 4.6आव बिटिआर सुक्ति 4.6आव लिरदों बेयाव The Deputy Commissioners in BTD will report to Chief Executive Member of BTC through Chief Executive Officer in respect of all developmental activities in their district with regard to the responsibilities assigned to them by BTC। माने BTC नो जायनाखि DC नो जायनाखि दायथ' होगोन डेभेलपमेन्ट खामानिनि, बे दायथ'खौ DCआ मावफुंजोबगोन गासिबो। आरो मावखांनायनि उनाव CEO नि गेजेरजों CEM नो रिपर्टखौ होगोन होनना बुंनाय जादों। दा गथिखे बे डिसिनो पावार हरनाया नै गावसिनि 4.6 बिटिआर सुक्तियावनो बे रोखा रोखा दंखायो, माने डिसिनो पावार हरनांगौ होननाय बाथ्रा। दा जार फले दिनै बिटिसिआ माने डिसिनो 16था डिपार्टमेन्टखौ हरनो गोनां जादों। दा ओंखायनो जों बे सुक्तिया मोजां नङा। आरो बे सुक्तिखौ मावफुंनो थाखाय दिनै दिपेन बर'आ जे खोथा बुंदों बे बुंनाया गनायथाव नङा, जे बेखौ मानि हाया। बे हारि फाननाय माने सुक्ति बियो, आरो बे आफिलाबो हारि बुथारनायसो आफिल बियो। दा गथिखे जों बेखौ खुनुदिन गनायनो हाया। आरो लोगोसे नोङो बिटिसिआव माने 6.2आव बर' भाषाया 8 सिडुलाव हाबबाय, ओमफ्राय लोगोसे बर' भाषाया बिटिसिनि माबाबो जाबाय, अफिसियेल लेंगुवेज जाखाबाय। खिन्थु नोङो नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नोङो मा खालामदों? बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज नों लिरनानै लाबोनाय लोगो लोगो नोंनि बिटिसिनि बर' रावा जे अफिसियेल रावमोन बे गोमाबाय। दा अब्ला नों नोंनि माने मोनखानाय गोहोखौ दिनै खमायनाय जायाखै। अथ'स' एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखौ खुन 84आवनो नै बे 84नि गेजेट नटिफिकेसन बेयावनो आसाम सरकारा थ्रुआउट the माने स्टेट अफ आसाम जेराव where there is substantial Bodo population बेफ्राव बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज फोसावखादों। आरो दिनैसो नोङो माबोरैहाय बे बिटिआर सुक्तियाव नों माबोरै बर' रावखौ एस'सियेट होननानै लिरनानै लाबोखो, जेराव बर' रावा बिटिसिनि 2003नि एकर्ड बादियै 82 हाबखाबाय बर' रावा, आरो लोगोसे बर' रावा बिटिसिनि अफिसियेल रावबो जाखाबाय। नों बेखौ दिनै अफिसियेल माने एस'सियेट लेंगुवेज होननानै बुंनानै नोङो दिनै मानो गावनि रावखौ मानो फाहायनानै लाबोखो? अब्ला नों बे एकर्डखौ जेरै बोरै जों इमप्लिमेन्ट खालामनो हायो? दा गथे गोबां माने खोथा दङ। दा गोबां बेफोर माने बिटिआराव जायनाखि जोंनि डेमेरिटफोर, जोंनि मोनखानाय गोहोखौ फोजोबनो नागिरनाय, बे मोनखानाय गोहोखौ फोजोबनो नागिरनायनि थाखाय जों बे बिटिआरखौ माने इमप्लिमेन्ट खालामनांगौ सार्थआव। बे फैगौ इलेकसनाव बे एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी भट होनांगौ होननाय खोथाखौ जों खुनु गनायनो हाया। बे जाथि बुथारनायनि सुक्ति बियो, दा बेखौ खुनुदिन जोङो मानिनो हाया। आरो लोगोसे जुदि बिटिआर सुक्तिया मोजां मोनब्ला दिनै जों नुबाय दिनै गावनि असे फिसा जुजारु आलादा बड'लेण्डनि थाखाय बर'फोरनि थाखाय नांथाबबोनाय जाय सुक्तिखारि बिटिआर सुक्तिनि जाय साखरखारि सहि खालामग्रा रन्जन दैमारि मोनहा दिनै जेलाव दं, रानथाब फोथाब दाबो बिसोरनि गनायनि खुनु बेब'स्था गैया। आरो लोगोसे गोबां एनडिएफबिफोर दङ जेलाव दङ, गासै 65 जनसो दङ दिनैसिमबो। दा बिसोरनि अबस्था दिनै बिराद काहिल, दिनै बिसोरबो बख'नायनि बाथ्रा गैया। दिनै सोरबा 5 बोसोर सोरबा 10 बोसोर दिनै माने जेल जानानै दङ, सोरबा लाइफ सेन्टेन्स जानानै दङ। दा बेफोर बख'नायनि खुनु बे दिपेन बर'मोनहा जेबो बाथ्रा माने सिन्था खालामनो हायाखै, बुङाखै। दा बिसोरनि अबस्था मा जानांगौ? दा बे गैया। दा गथिखे दा दिपेन बर'मोनहा दिनै आसल इस्युखौ बाद होनानै नान इस्युआव दिनै नांबाय। दिनै जोंनो जायनाखि सुक्ति जायनाखि बिटिसि माने गोहो, बे गोहोखौ फाननानै दिनै बिटिआर सुक्तिजों नंखाय दल दामनानै दिनै रायजोखौ आन्दायहोनो नागिरदों। दा गथिखे जोङो बिसोरनि माने जायनाखि दिपेन बर'नि बुंनाय जों बेयाव गोजावनो नङा, आन्दाय नङा। आरो लोगोसे बिसोर जायनाखि गिदिर गिदिर पेकेज लिरनानै लाना फैदोंमोन, बिटिआर सुक्तिजों लोगोसे गिदिर गिदिर पेकेज जाय लिरनानै लाना फैदोंमोन, जेरै उपेन्द्र ब्रह्मनि जायनाखि इउनिभार्सिटि बरमा लुनाय, दा बेखौ बिसोरो दाखालि 3 थारिख जानुवारियाव रायज्लायदों भारत सरकारजों। दा रायज्लायनानै भारत सरकारा बेखौ खालामनो हाया, अलरेडि माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि तेजपुराव दंखायो, दा गथे गोदान बिटिसिआव बिदि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायनो हाया होननानै दाखालि बेखौ रेजेक्ट खालामना होनाय जाबाय। आरो लोगोसे नेसनेल स्पर्टस इउनिभार्सिटिनि बाथ्रा बुंदों, नेसनेल स्पर्टस इउनिभार्सिटि जायनाखि सुक्ति खालामना फैनाय बेबो दिनै मनिपुराव दंखायो, दा बिटिसिआव खालामनो हाया बेखौ होनना बुंनाय जाबाय। ओमफ्राय स्पर्टस अथ'रिटि अफ इण्डियानि माने माबायाव उदालगुरि बाक्सा चिराङाव जे माबा लुफुंगोन, दा बेखौ दिनै हाया होनना बुंनाय जाबाय। आरो रेलवे जायनाखि कच फेक्टरि कच बानायनायनि खोथा बिटिसिआव, दा बे जिनिसखौबो भारत सरकारा खालामनो हाया होनना बुंनाय जाबाय। मानोना अलरेडि माने माबायावनो दांथलावनो रेलवे कच बानायनाय इन्जिन बानायनाय बिनि माबाया बेयावनो दंखायो, दा बेखौ हाया होनना बुंहरजोब्बाय। दा गथे बिसोरनि इसिबां गिदिर गिदिर जायनाखि दाबि खालामनाय दंमोन, पेकेजाव लिरनाय दंमोन, बेखौ अलरेडि दाखालि 3 थारिख जानुवारिनि जायनाखि मिटिं, बे मिटिङावनो माइन्ड क्रियेट खालामनानै जाया होनना बुंबाय। आरो लोगोसे जायनाखि बिटिसिआव 10था कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा बुंदोंमोन, बे प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जायनाखि रायलायनाय बेखौबो खालामनो हाया, 10था कलेजखौ आसाम सरकारा खालामनो हाया, फान्ड गैया, फैसा गैया, बेखौ होननाय जाबाय। दा बेखायनो जुदि बिटिसि सरकारा खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन, खिन्थु बेबो नर्मसा फुलफिल जानांगोन, बे बाथ्राखौसो बुंहरदों। दा गथिखे बिसोरना जेबो राहा गैया, माने मोनसे दिनै बिसोरनि जायनाखि गिदिर गिदिर खोथा बुंनाय, गिदिर गिदिर पेकेज मोनबोगोन होनना बुंनाय, बिटिसिआव जौगासिगोन मासिगोन होनना बुंनाय, बेबो जाला। दा बेनिखायनो दिपेन बर'आ दिनै बे बाथ्राखौ दिनै बुंफैनांगौसोमोन रायजो राजानि सिगाङाव, जे रायजोफोर जोंनि जायनाखि माने आसा खालामनाय, जोंनो सरकारा जे कमिटमेन्ट होदोंमोन, जों खोथा होदोंमोन, बे खोथाखौ सरकारा लाफिनाखिसै, लाखियाखिसै, मावफुंना होआखिसै, गथिखे जोंहा जेबो उफाय गैलिया, जों दिनै आगोलाव जेराव एनाउन्स खालामबाय थादों आन्दलननि, जों आन्दलन खालामनांसिगोन। बे बाथ्राखौसो दिनै दिपेन बर'आ रायजोनि सिगाङाव बुंफैनांगौमोन। आरो दिनै बेफोर बाथ्राखौनो दिनै आन्सलिक कमिटिफ्रावबो खोन्थानांगौ, डिस्ट्रिक्ट कमिटिनि एबसुफोरनोबो खोन्थानांगौ, बुजायनांगौ जे मा जागासिनो दं जोंनि गेजेराव। दिनै बेखौ दोननानै दिनै बेखौ बुजायाजासे खुनु रावनोबो मिथिहोआजासे दिनै मा खालामदों बिथाङा? दिनै गावहा दिनै माने एनडिनि केन्डिडेटनो भट नांगौ होननानै दिनै बे बिजेपिजों डिल खालामनानै हयथ' बेयो मोनसे बुरजा हामदों, बेहा रांनि थफ्ला हयथ' मोनदों। रायजोफ्रा दिनै बेखौ बयबो सानदों जे रांनि थफ्ला मोनदों, रांनि थफ्ला मोनाबा बियो फट खरि बे गावनि समयसाखौ गारनानै गावनि जेंनाखौ गारनानै दिनै बे फट खरि एर'प्लेन गाखोनो थाङा, मोख्रा बाला होनदों बादि फिउ बे एर'प्लेन गाखोनो थाङा, बे बाथ्राखौ दिनै रायजोआ बुंदों। निस्सय बाथ्रा नंगौ। दा दिनै बियो बुंनांगौसोमोन, दिपेन बर'आ बुंनांगौसोमोन जे जोंनि दाबिखौ मावफुङाखिसै माने बिजेपि सरकारा, दा जोंनि माने दाबिखौ मावफुङाब्ला जों नोंसिनि एनडिएनि केन्डिडेटखौ जों माने सापर्ट खालामनो हानाय नङा, बे बाथ्राखौसो बुंनांगौमोन। दा दिनै रन्जन दैमारि गवाखिसै, एनडिएनि मानसि गवाखिसै, दा लोगोसे जे जायनाखि पेकेज हरनाय बाथ्रा दंमोन बे पेकेजखौ हराखिसै। दा बेफोरबायदि ग्राउन्डआव जों एनडिएनि माने बिजाथिखौ जों भट होआ होननानै बिथाङा बुंनांगौमोन, स्ट्रं मोनसे डिसिसन लानांगौमोन। खिन्थु बिदि डिसिसन गैयाजासेनो जेबो माने रायजो राजाजों रायलायाजासे, रायजो राजाजों मिथिहोआजासे दिनै बिथाङा माने एनडिएनि जायनाखि केन्डिडेटनि माने केम्पेनाव दिनै मोख्रा बालन्दा बादि फिन एर'प्लेन गाखोनानै गिदिंनाया बे खोब दुखुनांथाव। आरो दिलीप सइकियानो भट होनांगौ होननानै बुंनायाथ' बिराद मुगैथाव बाथ्रा बियो। जाय दिलीप सइकिया बर'नि बेरेखाखा आरो बे हारसा मानसि, जोंनि खुनु जोंनि सोमोन्दो गैया। जोंहा गावहानो जेराव केन्डिडेटबो दंखायोमोन दरं उदालगुरियाव। दा गथिखे जों दिनै बेखौनो बुंदों जे दिपेन बर'आ दिनै गावनि सुबिदानि थाखाय गावनि माने सिङाव जे डिल जाबाय बेहा बिजेपि सरकारजों एनडिए सरकारजों, दा सिङाव बुजा फरा खालामदों, हयथ' गिदिर मोनसे थफ्ला बे मोनदों। दा जार फले दिनै गावनि जाथिनि समयसाखौ दोननानै नंखाय बाथ्राखौ रायजोखौ बुंनानै बे इलेक्सनाव रायजोखौ आन्दायहोनो नागिरदों। दा बेखायनो जों बेखौ काउन्टार होयो। दा रायजोफोर जों माने जाहाथे थगायजाया रावबो, जों बे थगायजा रायजोआ दिनै माने बेफोराव गोलैबाय। दा नै दिपेन बर'आ बुंदों सान्थिनि थाखाय एनडिएनि केन्डिडेटखौ भट नांगौ बुंदों, सान्थिनि थाखाय जौगानायनि थाखाय। दा सान्थिनि थाखायब्ला दिपेन बर'खौ बे प्रस्न जों खालामनो लुबैयो, दा नोंनि सान्थिनि बिटिआरआव दिनै माबोरैहाय बर' फिसाफ्रा दिनै न' बां सावना ओंखारजायो? एफा गोबाव रायजो जाबोनाय बर' फिसाफ्रा खुनुदिन बिदि इभिकसन खालामजाफेराखै। दिनै गोबां खासाव थानाय, रेजिं फिल्डआव थानाय दिनै बिसोरनि माने हाखौ सेनानै दिनै बिसोरखौ होखारनाय, मानो बिदि जाखो? दा दिनै बे हाग्रा ओनसोलफ्राव बर' फिसा थानाय बिसोरखौ मानो होखारखो? न' बां मानो सावखो? दख'ना दानस्रिलायनाय, दख'ना खुलायनाय बे रखम अबस्था दिनै नोंसिनि सरकारनि दिनाव मानो जाखो? बर' फिसाफ्रा मानो बिदि माने अत्यासार मानो खालामजाखो? दिनै गोबां मानसि गावथारबाय। दिनै जोंसार मुसाहारि, जन कुमार ब्रह्म बेखौ गावथारबाय, ओरै हेमन्त नार्जारि बेखौ गावथारबाय, ओमफ्राय जेफिरुस नार्जारि उदालगुरियाव बेखौ गावथारबाय, केदाराम बसुमतारी बिसोरनि केस बिसोर गावथारबाय, आरो लोगोसे थाख्लाय दैयाव सेमोन सासे बर' फिसा आगोमा बेखौ गावथारहैबाय। दा मानो गावथारगासिनो दं दिपेन बर'? बेखौ मानो फंसेबो होबथानो बाथ्रा दं? मानो बिसोरखौ माने निन्दा खालामबाय? फंसे खोथा, नोंनि बिटिआर सान्थिया बेनो नामा? बिटिआराव गोजोन लाबोबाय, गोजोन फैबाय होननाय बुंनाय बाथ्राया बेनो नामा? आरो नोंसोर बिटिआराव बिदिनो गोजोन लाबोनो नागिरदों नामा? नोंसोर मानो गावथारखो? मानो फंसे बाथ्रा बुंदिया? दिनै हाग्रा ओनसोलाव बर' फिसाफोर गोबावनिफ्राय थाबोनाय, गोदो गोदायनिफ्राय थाबोनाय, बेखौ नोंसोर होखारबाय। बे होखारनायखौ दिनै फंसे बाथ्रा बुङाखिसै, होखारनाङा होनना बुङाखिसै, गावथारबाय बेखौ बादा होआखिसै। दिनै नोङो हाग्रायाव बर' फिसाफोरखौ माने हाबहोआ, बिसोरखौ होखारजोबनांगौ होननानै नोङो हाग्रा प्रटेकसन नांगौ, नोङो 500 भलन्टियार नोङो एबसुनिफ्राय माने हरगोन, बर' फिसाफोर दंफां दाननाय, बर' फिसाफोर हाबनायखौ होबथानांगौ होननानै नों बिदि एनाउन्स खालामदों। लासिं सिं फरायसा आफादनि सासे प्रेसिडेन्टआ बे रोखोम माने भलन्टियार हरलायनो हानाय, हाग्रा बेंनो हानाय बे रोखोम खमथा ओमफ्राय मोनखो दिपेन बर'हा? दा बेफोर गिदिर बाथ्रा रायजोफोर। दा गथिखे जों दिनै बिथां दिपेन बुंनायनि जायनाखि गोजोन बाथ्रा जों बेखौ गनाय हाया। बे नंखाय खोथा बुंदों, गोजोन फैयाखै। आरो बिसोरनो असान्थिखौ बिसोर खालामगासिनो दं, मानसि गावथारनाय, बुथारनाय, मानसि होखारनाय। दा बे आरो जौगानायनि बाथ्रा बुंगासिनो दं। नै जौगानायखौ जों नुबाय, नै दाखालिसो थाखा लालायनानै थाखा सायाव उन्दुलायनाय, सेल्फि लालायनाय जों बेखौ नुबाय, खौथि खौथि थाखा लालायनानै माने उन्दुलायनाय थाखानि सायाव जों बेखौ नुबाय। दिनै बेफोर मैया मैया बाथ्रा, मैया मैया घटनाफोरखौ जों दिनै माने दिपेन बर'मोननि, प्रमद बर'मोननि बिटिआर सरकारावसो जों नुबाय। आरो बेयो मोनसे गिनिज रेकर्ड, बेयो खुनु जेरावबो जों खोनाफेराखै, नुफेराखै। बर'फोरनि गेजेरावसो नुबाय। लासिं सिं बाथ्रा बे। दिनै मानो बिदि जाखो? दा दिपेनाबो नोंबो थाखा लानानै नोंबो उन्दुसिगोन नामा बिदिनो? माने बिजेपि सरखारनिफ्राय नोंबो बिदिनो फैसा मोननानै बिदिनो उन्दुसिगोन नामा? जोबोद लासिं सिं बे। दिनै बर'नि गेजेराव थाखा लालायनाय माने उन्दुनाय, दा बेनो जौगानायनि माने लक्षना बेनो, सिमटमा बेनो। थाखा गरसेबो जाया, थाखा गरसेबो लाया होननाय बाथ्रा दिनै नोंसिनि गेजेराव दिनै थाखा जानाय, थाखा लानाय बे बाथ्रा दिनै ओंखारबाय। वर्ल्ड रेकर्ड मोनसे दिनै बिसोर खालामबाय, आसरित। दा बेनो रायजोफोर, जि रायजोआव जि सासकआ जि खुंगिरिया मोजां नङा, जाय थगायसुला, नंखाय खोथा बुंग्रा, मिसा खोथा बुंग्रा, बेबायदि सासननि आन्दाराव खुनु माने रायजोआ उन्नति जाया, डेभेलप जाया, जौगाया। आरो बायदिसिना जाफेरै घटना जायो, खोनाफेरै घटनाफ्रा माने खोनानो मोनो। दा जोंनाव बेफोरबायदि घटना दिनै जागासिनो दं। दा बेखायनो रायजोफोर, बे दिपेन बर'मोननि बुंनाय रावजों जों दिनै थांनो नाङा। दिनै फैगौ जायनाखि बिसायख'थि, बे फैगौ बिसायख'थिया जोबोद क्रुसियेल। बे हारि गाबथानायनि बिसायख'थि, बे धेमालि नङा। बे सोरखौबा फेजेननाय, सोरखौबा देरहानाय बेनि इलेकसन नङा बे। दा दिनै फैगौ इलेकसनखौ जुदि जों जुदि मोजां गाबथानो हायाब्ला जोंनि मोनखानाय 6 सिडुलनि जोंनि पावार गोहो बे थांजोबसिगोन, जोबजोबसै। नैबे बिटिआर सुक्ति जोबजोबसै। दा गथिखे जोङो बे बिटिआर सुक्तिखौ मावफुङो होननानै जोङो बिटिसिनि गोहोखौ जों सेस खालामनो हाया, फोजोबनो हाया। ओंखायनो जोङो जोंनि गोहोखौ लाखिनांगोन, गाबथानांगोन। बेखायनो जायफ्रा नैबे नंखाय बाखाय सुक्ति खालामनानै लाबोनानै दिनै जोंनि रायजोनि गेजेराव आन्दाय होनो नागिरदों, जों बेखौ दिनै माबानो नाङा, रायजोफ्रा मानिनो नाङा, गनायनो नाङा। जोङो जोंनि गोहोखौ लाखिफिननांगोन। जेब्लाबो गोबां बर' फिसा थैनानै मोनबाय जों, माने दब्लायसे फिसा रायजो, दिनै बेखौनो नैबे बिटिसि बिटिआरनि गेजेरजों सेस खालामनो नागिरदों। दा गथिखे रायजोफोर, जों जुदि बे जोंनि गोहो मोनखानायखौ लाखिफिननो हायाब्ला, जोंनि 6 सिडुलनि गोहो बेखौ जों लाखिफिननो हायाब्ला जों अन्नाय जागोन, फाब नांगोन। हाजार हाजार बर' फिसा जायनाखि बेखौ लाबोनो थाखाय 6 सिडुल बिटिसिखौ लाबोनो थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन, जिउ बावदोंमोन। दा बिसोरनि जिउनि जोंनाव अभिसाब जागोन, सावनांगोन। बेखायनो रायजोफ्रा गिनो नाङा। फैगौ बिसायख'थियाव जों रावखौबो गिनो नाङा। बे अरुणाचल स्किम होननाय माबा माबि माने स्किम होननानै फुस्लायनाय, जों बे देरसिन साननो नाङा। जोंनि देरसिन खामानियानो जों रायजोखौ ओरै गाबथानांगौ, जोंनि मोनखानाय रायजोखौ जों बोरै लाखिनांगौ, बे जोंनि देरसिन खामानि। बेखायनो फैगौ बिसायख'थियाव जोङो जाथि गाबथानायनि खाथिराव, जाथिखौ माने रैखा खालामनांगौ खाथिराव, जोंनि 6 सिडुलनि गोहोखौ जों लाखिनाय खाथिराव जोङो फैगौ एमपि इलेकसनाव बिपिएफ हान्जानि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ नांगोल सहाय होनानै देरहानांगौ। आरो दिपेन बर' बुंनाय बायदि बे जाथिनि खाथिराव, जौगानायनि खाथिराव, गोजोननि खाथिराव माने बिटिआरनि जायनाखि माबा एनडिएनि जा केन्डिडेट जयन्त बसुमतारी होनांगौ होननायखौ जों मानिनाङा, हरनांगौ। आं बेखौनो बयबो रायजोखौ खावलायबाय। गोजोन्थों।